रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। अभी मजा आएगा ना। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। Baik logofor, bazia logo khatra biang kham de logofor. So logofor, bazin bedi ser bidi biang kham na logo bo koro ko haya logo na na sayo penda sekau de logofor. Wah bazi wah. So logofor, siklafor are madiman. नोंथांमोना सोर इदि बाजिं बेदि बियाम खालामनो हायो नोंथांमोना कमेन्ट खोथा हरलोबो आरो सेंग्राफोरखौबो बुंदों आं लोगोफोर सोर इदि बाजिं बेदि बियाम खालामनो हायो खाट्रा बियाम लोगोफोर ओरैनो खालामनो हाया बिदि बियामफोरखौ लोगोफोर बाजिं बेदि बियाम खालामनो हाबा लोगोफोर देहाफ्रा एकदम स्ट्रं थायो फिजिकल फिटनेस थायो बेमार आजार जानो हाया लोगोफोर आरो जोबोद माइन्डफोरा एकदम थान्दा जायो लोगोफोर गुसु जायो स लोगोफोर नोंथांमोना सोर बाजिं बेदि बियाम खालामनो हायो लोगोफोर कमेन्ट खोथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना बे बाजिं भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्ट खोथा हर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो लोगोफोर।